खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 मार्च 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, नाथाय मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर रंजानाय मोनगोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय अदेबानि मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानायनि आसा दङ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायोब्ला गोसोआ सोरांनाय मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै सोरजोंबा लाजि फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन।
आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। सुथुरा जेबो खहा खालामनो हानाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो बयजोंबो अनसायजागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। गुबुनजों मोजां अनसायजागोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। नाथाय खरसाया बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गोसोखौ जोबोर दरसि दरसि अब्लाबो मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावखौनो हारसिं मोनगोन।
गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव अननाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन आरो गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।